बरमायाव गोदान गंसे बर' बिजोंनि फरायसालि गायसन जाबाय। बिटिसिनि आबाद बिफाननि इएम अनसुमै खुंगुर बर'आ दिनै बेखेवनानै होबाय। गोदान सोलोंथाइ बोसोरनि गोदान सदबांसाजों बाक्सा बरमायाव गायसन जाबाय बर' बिजोंनि हाथरखि एकाडेमिया। नोंथांनि फिसाखौ जोंनो गथाय, जोंनिफ्राय सासे गोग्गो गथ' लानानै थां। बे मोन्थोरखौ सिगाङाव दोननानै गायसन जाबाय हाथरखि एकाडेमि फरायसालिया बरमायाव। बेखेवनाय बुब्लियाव बेखेवगिरि बिटिसिनि इएम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा बुंनायखौ फैजों खोनासंनि। दिनै नैबे बरमानि नैबे मेन सक बाजाराव नैबे गिबि हाथरखि एकाडेमि नैबे बेखेवनाय हाबाफारियाव थानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों नैबे जायफोर बिबानगिरिफोरा जायफोर स्कुल सामलायगिरि नैबे हाथरखि एकाडेमिनि सामलायगिरि फोरोंगुरु गासैखौबो आं साबायखर बावो। नैबे फैगौ गोदान बोसोराव जानुवारि दाननि 2020आव नैबे स्कुलखौ बेखेवनो लानाय हाबाफारिखौ साबायखर होयो आरो आं सानो बे स्कुल बेखेवनायजों लोगोसे जोंनि फोरोंनाय जितु एडुकेसन क्वालिटि बेयो मोजां जागोन आरो जोङो प्राइभेट स्कुल जुदि थांनानै थानांगोनबा जोङो गिबियाव जोङो फोरोंगुरु आरो एडुकेसन क्वालिटिखौ नायनांगोन आरो रिजाल्टखौ नायनांगोन। रिजाल्टखौ नायनानैसो जोंहा पेरेन्टसफोरा बा जोंहा फरायसा फरायसुलिनि बिगोमाफोरा बेखौ नोजोर होयो। बेनिखायनो आं सानो स्कुलखौ जुदि जौगाहोनांगोन जोङो बिसेसकय रिजाल्ट आरो फोरोंगुरुफोरखौ जोङो थि खालामनांगोन। बोरै साबसिननिफ्राय साबसिन जोङो फोरोंनो हायो बा जोङो शिक्षा होनो हायो। खुलुमबाय, आं रमेन बर'आ बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबाय। फरायसालिनि बेखेवनाय बुब्लियावनो फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि बाबुल बसुमतारिया मा बुङो फैजों मिथिनो नाजानि। खुलुमबाय, गिबियावनो गासै बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय। जों दिनै नैबे बरमानि बाथौफुरि गामियाव हाथरखि एकाडेमि स्कुलखौ गिबि बेखेवनाय जादों। बेहाय जोङो बिटिसिनि इएम मानगोनां अनसुमै खुंगुर बर' बिथांखौ जोङो बे हाबाफारिखौ जोङो जागायनो होदों। जे जोंनि थाखाय बेसेबांबा गोजोनथाव बाथ्रा बुंनांगोन। जों खावलायनाय लेखायै बिथां इएम सारा फैनानै जोंनि बे गिबि जागायनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिथांनिसिम जोंनि हाथरखि एकाडेमि कमिटिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। फरायसालिनि सामलाय आफादनि दिथागिरि डक्टर अतुल रामसियारि बिथाङा बेखेवनाय बुब्लियाव बेबायदिहाय बुंथियो। गिबियावनो बड'लेण्ड खौरांनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय। सासे डाक्टर हिसाबै देहा फाहामसालिसो खुलिनांगौमोन, नाथाय दिनै आं फरायसालि खुलिनो आखायाव लादों। थांखिया बेनो, जिहेतु आंबो बर' मिडियामाव फरायनाय, बर' बिजोंजों फरायनाय, देबनागरि हांखोजों फरायनाय। बे देबनागरि हांखोजों फरायनानै आङो डाक्टर जानो हादों। बे थांखिनो दिनै आंबो बर' मिडियाम मोनसे स्कुल खुलिनो आखायाव लादों। आसा खालामो गासिबो रायजोफोरा जोंनि थांखियाव मदद आरो हेफाजाब होगोन। दा जोङो गोबाङानो सानो बर' मिडियामजों जोंनि गथ'खौ गोरों खालामनो हाया बा गिदिर मानसि बानायनो हाया। इंलिस मिडियामनि फारसेल' गोसो होयो। थारैनो बुंनो थाङोब्ला मिडियामा मोनसे फेक्टर नङा। मानसिखौ गोरों खालामनायाव मिडियामा मोनसे फेक्टर नङा होनना आं सानो। जायखिजाया मिडियामजोंनो जोङो गाव गावनि गथ'फोरखौ गोजौ थाखोआव लांहोनो हायो। थिग बिदिनो बर' मिडियामजोंबो जोङो मानसि खालामनो हानाय जोंहा गोहो जाबाय बा ओंखारबाय। आं जेरै बर' मिडियाम फरायनानै डाक्टर जादों, आंबो आसा खालामो जोंनि इयुन जोलैफोराबो बर' मिडियामजोंनो फरायनानै डाक्टर, इन्जिनियार बा अन्यान्य गिदिर गिदिर अफिसारनि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। बेनिखायनो आं आसा खालामो गासिबो जोंनि बर' रायजोफोरा जोंनि बर' रावखौ, बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' रावजोंनो गावनि गथ'फोरखौ फरायहोनानै गोजौ थाखोआव मासि लानो हागोन
बेखौनो आं हास्थायनानै आंनि बुंनांगौ बेखौनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हाथरखि एकाडेमि बरमा फरायसालि सामलाय आफादनि नेहाथारि लोगोसे गोरायुं दिनेश बर' बिथाङा मा बुङो फै जों मिथिनो नाजानि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि समाव जोङो जोंनि बे हाथरखि एकाडेमिखौ बेखेवनायनि हाबाफारि लानानै बेखेवलांखांबाय आरो जों बे हाथरखि एकाडेमिखौ मोनसे गोग्गो आरो गोथार थांखि लानानै गायसननाय जादों आरो बे गोग्गो आरो गोथार थांखि लानानै जोंनि बे गायसननाय हाथरखि एकाडेमियाव जोङो जायफोर फरायसाफोरा एडमिसन लाफैदों बे फरायसाफोरखौ जों हानायखिनिखौ क्वालिटि इडुकेसन जों होनो जुजिगोन आरो बे क्वालिटि इडुकेसन होनायनि अनगायैबो फरायसाफोरनो नांनाय खायसे गियान जेरैबायदि मोजां आखु, गोदै राव, खायसे रायज्लायनायनि बा गोदोर मानसिजों सावरायनायनि जि मानसिनो नांनाय गियान बे गियानफोरखौ जों होनो थाखाय जों साखाफारा। बेखेवनाय हाबाफारिखौ गंसे बेखेव मेलनि गेजेरजों बेखेवनाय हाबाफारिया मेहेर गोनां जानानै थाङो। बेखेव मेलाव नुजाथिनो हायो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर जौस्रां एबा फैला बरगयारिजों लोगोसे हाथरखि एकाडेमि सालबारिनि दिथागिरि दुलेन बर', बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि, बरमा एबसुनि नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोना। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दा सम जाबाय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।